हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बेनिफ्राय भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय। दा लोगोफोर आङो दाबसे जायगायाव थांनो नागिरलायबाय नै दिनैबो बोथोरा बिराद मोजां नालाय ओंखायनो आङो गुबुन दाबसे जायगायाव थांनो होननानै ओंखारबाय आरो दा बे समावहायनो आङो मोनसे भिडिअ लाब्रबनोसै होननानै आङो लाब्रबबाय। दा आं मा बबे जायगायाव थांनो नागिरदों मा मावनो नागिरदों बेखौ नायलांबाय थादो। बिदिब्ला आं भिडिअखौ जागायजेननोसै। नै लोगोफोरा आं दायो लोगोनाव फैब्रबदों दसे बेरायनो होननानै बिनि खामानि मावनाय दांनायफोरखौ एसे नायफैलाबायबाय आं। माने मा खालामनानै थाबाय थानो एसे खामानि गैथ'वा नालाय ओंखायनो बिसिनाव आं दसे नुजाथि फैबाय नै लोगोनियाव। नालाय जेथिंबो नै सोमखोर गोथां माबाथार बारिफ्रा गय गोसोम गोसोम मैगं थाइगं दंजोबो। ओमफ्राय नै बेहाय न' बानायनो होननानै लांदां न' बानायनो होननानै बेयाव खुन्थिया बानायनानै दोनदों सिमेन्टनि खुन्थिया न' खुन्थिया। ओंखाम बोथिसे जाखांलायनानै आराम दंफां सायाव जिरायबावबायसो जोङो। आराम बोथिसे ओंखाम जानानै लाबावबायसो। जि मोजां थाजिम जायगा ओरैबायदि मोजां माने खाथियाव बांद्राय न' जाब जाब गैया आरो एसे जानगार जानगाराव दङ। गुबुन जाथिफोरबो दङ बेवहाय माने नेपालि बायदिसिनाफोर दङ आरो दा बर'आबो दङ लगाय लथाय। ओरैबादि गुदुं सान्दुंनि थाखायनो लान्थिया खुनानैसो जिरायनांलायबाय। आंहा मालाय मानसि जाहैबाय नालाय ओंखायनो दा बेवहाय लकेल नङैखाय लान्थिया खुनो हायाखिसै। हाथारलामोन गरमानो। नै खाथि खाला बिराद माइ गायनाय माने खोथिया फोनाय बेनिफ्राय जुखाम गायनाय दंसोगारोमोन। ओरैबायदि लांदां दुब्लि सोमखोर बरियाथार आरो जायगाया। दा बेवहाय माने नै लान्थिया खुलायलायनानैसो जिरायनांबाय जोङो। न'आव फैनानै लोगोफोरनि दाखोर दाला थाम्फै थाग्रा जायगाखौ आं सावफैबाय। नायनो हाथारला ओरैबायदि दाखोर जाबायमोन आरो बेवहाय सिगाङाव खिग्रा फायखानाबो दंमोन नालाय दा बेयाव बिराद दाखोर जानानै दं। बे हाखराव जमा दंमोन। ओमफ्राय बेवहायनो माने बिजानुफोर एम्फौ एनलाफ्रा थैथों होननानै माने दाखोरखौ आं जमा खालामनानै सावबाय आरो। ओरैबायदि गरमाव जुजिथारनाय बायदि जाबाय अरजोंनो। गरमाव गरमसो थासिननाय। माने औवा बिलाइ सिरियो नालाय औवा गुदियाव बेवहाय माने दाखोरा जमा जानानै थानायखौ आं सावबाय आरो दाखोर दाला। खियाव थाग्रा बिजानुफोर सिगांनि गोदोनि थाखुमानायफ्रा थैथोंसै आरो खामथारनानै। बोथोराबोथ' आजां गाजां गरम नालाय बारालाय मोजां नांफैयो बेवहाय। बिराद मोजां सानजानिबो सोनाबनिबो बार नांफैयो आरो एसे एसे। जेंसि जेंला दाखोर दाला औवा बिलाइ नै बेवहाय बिराद मोजां जिरायनो थान्दा। Kuspolo. नै लोगोफोर दायो आङो एखे लामाया खुथ्रु खाद्रा जानानै दंमोन नालाय साइकेलबो सालायजाया माजाया लुनदाव लुनसि जानानै दङमोन। दा बेखौ आङो जावस्लिमगासिनो दं लामाखौ। हाया गोदान नालाय दा ओरैबायदि आजां गाजां सान्दुं दिनै हाबजोबनाय बायदि मोनबाय आं सान्दुंखौनो देहा मोदोम गासिबावबो। दैयाथ' बुंनो नांला ओरैनो 2 लिटारनिबो बारा हाबबाय 5 लिटारसो हाबबाय खोमा दै लोंनायानो। खेबसेयावनो गेलासनै गेलासनै लोंखाबाय थानाय जायो लोंगासेयावनो। बिमा फिसाजो बाहेरायावबो जिरायगासिनो दं बिसोरबो न' सिङाव हाबनोसै हायाखिसै। लेखा फरायनांगौमोन फिसाजोआबो दा फरायनाय जायाखिसै गरमजोंनो बार जानो होननानै नै माबा टेबोल फांखासो बरनलायनानै जिरायलायनायगासिनो दङ सिथ्लायाव। आंबो थारमाने जिरायनो लुगैबाय दा आरामसे बार जानोसै आरो आंबो थान्दा थान्दानो।
गिलु फालु सान्दुंजोंनो एसे सान्दुं हाबाबनाय बायदि मोनलायलायबाय आङो आजां गाजां गरम नै बोरमायाबो माबायदि फांखासो जाफैदों जोंना आजां गाजां बोरमालाय बियो नै हाल्ला फांखा होबाथाय बिसोर फांखासो जाफैयो मिनिनांगौना रागा जोंनांगौ जाखो नायदो बिमाखौ गारबोनानै गावसिनि थाग्रा जायगायाव थाबावला लरला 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 सनदला लरला थेन्थ'लायबाय सालाफ्रा थेन्थ'लायबाय नै फांखा टेबोल फांखा जालायनानै थेन्थ'बाय बिदि जायो मानसिनि बोरमाया गोदाव सोरावनो जि आराम उन्दुफैदों नै फांखा सिदा फांखा बार जादों मानसियाबो जिरायदों नालाय नै